लोगोफोर नोंथांमोना नुखाबाय जानांगौ माने उनाव चेक खालामदो आरोना जौ सेरेब गान्जाफोरखौ थिगानो दोङो सरकारा जिबायदि थिनदो बिदिनो खामानिया मावगासिनो दङ बिथांमोना जोबोद सेफ जायो बिदिबा गावनि फिसाला फिसाजोफोराबो जोबोद सेफ जागोन माने बिदि जौ सेरेबा देहानि थाखाय हामा आरोना आरो गासैबोथ' मिथिखायो बिदिनो एक्सिडेन्ट जानाय माबा जानाय लोंनानै ड्राग्स लानाय माबा लानाय जोबोद सेफ जायो आरोना बिदि जोबोद सेफै था आरो साबधान था बिदिनो पुलिसफोरा हमगासिनो दङ आरोना जौ सेरेब लोंनाय फाननायफोरखौ एसे खम खालाम आरोना स' भिडिअखौ नायलांदो हेलौ लोगोफोर गिबियावनो खुलुमनाय जासिहरनाय थालायबाय स' मोजां खालामदो सरकारा जेरैबायदि सेरेब हमदो गान्जा हमदो बेबायदिनो हमनांगौ आरोना मोजां खालामदो जोंनि देहानि थाखायबो हामा सेरेब गान्जा बेफोर सिगारेट बायदिसिना निसा होननाय बुस्थुआनो मिथिखागौ स' बिदिनो बुंनो थाङोबा फैलासाराबो मोनसे पस्ट होदोंमोन आरोना माने थांलाय फैलाय लामायाव दुर्गा फुजायाव सेंग्रा सिख्लाफोर बिदिनो ड्राग्स जानानै गारना गालांनाय बिजि स' फैलासारा हमना मोनदो लामायाव ओमफ्राय दोनना गालांनाय मोनदोंमोन बिदिनो पस्ट खालामना होदो फैलासाराबो जेरै बेफोर निसा बुस्थु हामा आरोना सरकारा जि खालामदों मोजाङानो खालामदो पुलिसफोरा हमबाय थादों आरो माने एसे सेफै था साबधान था जाहाथे नोंथांमोना हमजाया बेफोरखौ निसा बुस्थुखौ लायालासिनो स' बिराद मोजां जादों आरो न' बिदिनो आयेना जुदि माबाबा जोंनि बर'फोराबो एसे सोबनाय माबानाया खमायगोन आरोना बिदि होबासो स' जोबोद मोजां जादों गोजोननाय मोनदों बिदि नुनानै हमनाय माबानाय स' मोजां खालामदो सरकारा जि खालामदो आयेना मोजाङानो जादों माने नोंथांमोननि फिसाला फिसाजोफ्राबो एसे सेफ जागोन माने देहानि थाखायबो गाज्रि आरोना बेफोर सेरेब देहानि थाखायबो आरो लोंनानै निसा लाबा एक्सिडेन्ट माबा माबि जानायफ्रा ओरैनो जाया बेफोर निसानि थाखायसो जायो स' मोजां मोनदों मोजाङानो जागोन स' एसे सेफ खालाम नोंथांमोननि फिसालाफोराबो जुदि गान्जा सिगारेट निसा लादोंबा स' थेंक इउ भिडिअ मोनसे होनागौमोन स' गथुलिया एसे गोलाव भिडिअ नोंथांमोना नायनो बरिं मोनगोनबो जानो हागौ दिनैनि आपडेटआ बेखिनियावनो थेंक इउ